जालायबाय हेपि निउ इयारनि मोनसे मोनग्रोबाय नैबे। मोजां साव, मोजां साव। नै खैथा हालदिं नायनो सिन्था गैया। नैबे ओइ बांद्रायबायलै अरा। बेदरानो बेदर, जेथिं नायो बिथिं बेदर। गिदिं गिदिं नायबाय था, बेदरखौनो नुबाय थागोन। नै बोरमा गोसोमा। नै आरो नै नै बिथिं आवगायबावबाय। नै बे, नै बे। बोरमा गोसोम। माबा ब्लेक डग ना मा होनो, बादालिसोलै। बोरमा गोसोमलै। नै लुजेनबाय। नै बेहायबो आरो बानायखानायानो दंखाबावो। नै दुन्दिया, बेदर, बेदरानो बेदर। नै आरो बिथिं दंबावो। नै नै एवफुगासिनो दं। अलिद दिनै गोदान 2024आ सोरबाफोर लुबैगोनसै नामा रा? लुबैनाङालै। नै जाग्राफ्राथ' राव बारा गैखाथारा। ओइ सासे बानलु खागासिनो दं, बानलु दुन्दिया। बारा बुरजा खानाङालै, दा लासै लासै खाबाय थागोन। लोंग्रोथारनोसै नोंसोरो? लोंसैलाय, गांबाय। उखैथारबाय होमबा? थाव संख्रि बानलु साखिनायनि। थांगोन नांगौमोन नामा गोदाग्रा? जाबानो जाबाय। र' र' थांगोन लायनां।